बाथौ धोरोम हिसाबै जोंहा गोबां बुंनो गोनां बाथ्रा थायो किन्तु बाथौ धोरोमगुरु बिथांमोना मोजाङै बुंसिनगोन किन्तु थेवबो आं फंनैसो बाथ्रा बुंगोन दा जोंहा सोलोंथाइया जुदि हारिनि सिनस्रिब्ला थारैनो जोंहा बाथौ धोरोमा मोनसे हारिनि सिनस्रि दा बर' हारियाव जुदि धोरोम गैयाब्ला दा जोंहा बर' हारि हिसाबै जोंहा सिनायथि होनो हाया दा मोनफ्रोमबो हारियानो हमना ला जोंहा मोनसे हारिया धोरोम गैयाब्ला जोंहा सेरखाय बेरखाय जायो दा बेनिखायनो आं बुंनो सानो जोंहा बर' हारि हिसाबै जोंहा गुबै धोरोम जोंहा बाथौ धोरोम दा बे बाथौ धोरोमखौ जोंहा गोसो गोरबोजों फालिनो रोंनांगोन दा जियानो जाया मानो थांनाय समनिफ्रायनो जोङो गोदो गोदायनिफ्रायनो जोङो बाथौ धोरोमखौ मोजाङैनो मोजां फालिबोगासिनो दङ आरो जोंनि बे गिलाजार गामि आफादा फैबाय थानाय समावबो जों बाथौ धोरोमखौनो फालिलांगोन दा बे हिसाबै जोंहा खुंगा 20थि बाथौ फोरबो दा बियो जोंहा साननैनि हाबाफारि 12 आरो 13 आघोन दा बेवहाय जोंहा साननैनि हाबाफारियाव जाहाथे मोजाङैनो मोजां दैदेनलाङो मोजाङैनो मोजां माने जाफुंसारलाङो दा बेखौनो आं आफा बोराइ बाथौनिसिम आरज गाबबाय आरो लोगोसे फैबाय थानाय समाव जोंहा गिलाजार गामिनि रायजो राजाफोरनि संसार जानाय मोनफ्रोमबो न'खरा जाहाथे जोंहा गोजोन फैयो न'खराव संसार जानायाव गोजोन थासारि फैयो आरो फैबाय थानाय इयुन जोलैफ्रा बिथांमोनाबो गावसिनि थांखि होसोनायाव मोजाङै जाफुंसारो आरो बिथांमोना जोंनि धोरोमजों बाथौ धोरोमजों फैबाय थानाय बे इयुन जोलैफ्राबो जाहाथे सोमोन्दो थायो बेखौनो आङो आफा बोराइ बाथौनाव आरज गाबबाय आरो लोगोसे आं फंसे बाथ्रा बुंगोन जोंहा उन्दै गथ' दङ फैबाय थानाय आरो लोगोसे इयुन जोलै बिथांमोना किसुमान जोंहा माने बाथौ धोरोमा मा बुस्थु बेखौ बांद्राय बुजिया बेनिखायनो जोंहा जिखिनि रोंगौथि दं जिखिनि रोंगौ बिथांमोननो जिखिनि माने आसार खान्थिफोरखौ बुजायना होनांगौ आरो जोंहा बाथौ धोरोमनि नेमखान्थिफोरखौ मोजाङैनो बुजायनानै होनांगौ आरो लोगोसे जोंहा बाथौ धोरोमजों माने मोनफ्रोमबो मंगलबाराव जोंहा आरज गाबो दा बे आरज गाबनाय हाबाफारियाव जोंहा उन्दै गथ'फोरखौबो सोमोन्दो लाखिहोनांगौ लाबोनांगौ होनबासो जोंनि साननाय हनायफ्रा मोजां जायो आरो जोंहा गथ' गथायनि जि थांखि होसोनायावबो जोंहा माने गोबां सायनासालि बेखेवनाय हाबाफारिखौ बेखेवना आखायाव लाबाय जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि रोजा रोजा साबायखर थाबाय।